खोनादों लोगो आं नों बाय वालायना थांनिया सोलायना थांनिया नों बुरिनखौ बुजिखाय सादि तामो प्रब्लेम सादि नोंथ' अनेक टाइम को खामार हाजाल जा दाबो ताम प्रब्लेम नों बनो तो तार खायगाबो सायखना जानो गामके नों बाय वालायना थांनिया सोलायना थांनिया नों आनिबो साना दानो आनिबो सायनो तांगै नों गाहामके कक साना दा नों आनिबो सायनो तांनि न'खौ ताबो जन्ताबो के बनो के बो खावि तनिया दो अरे सिना नों तां के बनो के बो खावि के कक साना दा दाबो आंबा अरे सादि नों जखन आनो कल खाजा सादि नों जखन आनो कल खाके नाबले अरे सादि के काहामा काय कक सादि ताम नों आसा आमतिके आसा शब्द हानि तारि नों ताबो तामो नाय सादि नोंनि जिकुनु प्रब्लेम को सादि आनि प्रब्लेम अनेक प्रब्लेम जा सादि निनि तामो प्रब्लेम सानि प्रब्लेम सल्व दांखा ताबो सल्व नेटवर्क मामा जागा थानि नों मा काहामा काय कक खाना नेटवर्क मामा जागा थानि काहामा कक खाना एरपर काहामा कक सादि हेलो सादि दाबो ए सादि नों सादि तामो सादि आं खालामनो सानायबो नों सायमा दङ जों रिलेसन दङ हे अंके नों तामे नि कक सादो अरे नों के वान्स गेदिबा नोंनो तांनि बयनिबो सायबाय तांनो सावरि दं अ सिन्दा लिसन जे सिन्दा आं सायनो सावो बिहिया जोंमा ए सिन्दा बयनिबो सायनो खेखै कक सानाका थिके सादिनो नों मा वाला थांगा थांगा जों बुरै मेंटेन खाने कक सानाका थिके सादिन साजाना शब्द थिके सालायनो वाला याकारै जे कोन प्रब्लेम सल्व कर जमाना माया आबो नायलायनो सादे ताबो सादे सादे बरा आनसे नना अरे सिन्दा नों कजना बरनो सिपा थांगा दे ओइ बिहा जुमा सुकला रानी नों बाबा दंना हेमा बा दंनो ओइ मेरी नोंनो थाबे खया ओ मेरी एपर नों कक सालायनो ओ मेरी नों सलारो खया जांखा ओ मेरी ओ सिन्दा नों आनो खालामनो सुकला रानी सिन्दा मेरी खजांनाय मा मेरी सिन्दा देखिया बयनिबो सायबा आंनो दंनो सिन्दा अमनि बिहेवियर नों बांको खालामो सुगाखै नों हामा को सादिदा नों जानो नों आरो नाथ नुकुरे नाथ नुबो को साजावनो अरे सादि सादि 2 यार तो नों दाबि नियो हागि नों को सानो नों मा जानो नों बिहेवियर दिगनो ओ सिन्दा सादि नों हाइ रिएक्शन खायो नों जेमन एमन हाइ रिएक्शन खायो निनि साबो डाबल अवन से देबि रिएक्शन करा नखरन सादिबानो हाया ओ सिन्दा हाया साइजोंनो ना नों आं रेस्पेक्ट साइजों जों खालायनायखौ बोरै गाहामा कक सालायनो नों वासिपुरो बाहायना नों सागा जों बोरै गाहामा कक सानो ओके द नो प्रब्लेम आं नों बाय नो एक्सेप्ट खायो आं कक सागा गाहामा गिनो ना दाव सागा जे कोन खागोन नों आना सादि तेदा नों आरो चिना चुता नों साबा आं या नों सायाबो याबो नों आनो कोन साना नगे दो सिनाल मा हानो सिनाल मा हानो दो आबै ताजले दे सिनाल नों सिनालिया नों तानि बागै नों सानारां मालाय आं सादो सादे नों से सिपागै दं सिनाल नों से सिपागै दं तानि खाया सिपागै मालाय आं ला आरो सिपागै सिपागै मालायानो नों तानि साइड का थना नांगोन नों तानि सिपागै मालाया आरो सिंगल आंबो साइड का थथु आंबो साइड का थमोन नोंलाय बाहाय साइमोन बा सिन्दाल नों साइमेया तो आं नो खंना आं सिन्दाल तो सेम पारे होइति नों मा आं वाला थांगे केनतो नों कल खाके आं कल रिसीव खाके नों का हामा कम साना सादिनि बिहेवियर नि शब्द टन हामिया का आं तो हामिया कारनाय सिन्दाल टन हाम कार साय नों हाय अमुक खबरिया आं साजे माखा अरे बेसाद बुरै नों बेसाद बुरै सिनो बेसाद बुरै तो सिन्दाल नों सिन्दाल अमुक खबरिया नों अमुक बिहेवियर कार खांका आं अमुक बिहेवियर काना तांखौ नों टन हामिया कार खांमो कारनाय सिन्दाल माथिया जों अमुक खबरिया के नों तिनि पुनि संदरा यासिरि गला थामो नि सिपा ऑपरेशन खापन नों बायताम दं मा यांसा अरे सिन्दाल नोंनो ताम दं या आना बुसायनो थागोन निनि बुसार नों ताम जन बुसामा खागोन नन ताम हामदो बि दं माया ओ सिन्दाल नों ताम बुसार ओ सिन्दाल नों ताम बुसार हाया ना ताम दरगना ओ सिन्दाल सिदा फालिसानाय सिन्दाल प्रडक्ट नङाना सिन्दाल नों ताबो सिदा फालिसाबाय सिन्दाल कलटे खालामनो साजमानो नों आनो संदा सबाय नों बुसानि माने सिन्दाल नों गियान नों फाक्टरनि प्रब्लेम जों नुक तनाबले नों सागा नि प्रब्लेम तो खानबो प्रब्लेम न नि प्रब्लेम सिम आनो सेम प्रब्लेम न बुझिनो ना अरे नों वाल ना काजा थाना नागां के नि प्रब्लेम तो खालामनाय आनि कक खखने मानो नों सिगांनि खागा तामखौ सानि बिसि नेट दङ आं फुनु गोनो हायलासो नों अरा नों दर नटां कक साइदों नों आं सागा जों गाहामाके कक सानागा सानाय नों मा वालायना थांगा सोलायना थांगा नों कल खागिया गा रिसीव खागिया नों दर नामने कक साइदों अरा नों ताबान कक खानाय दे नों ताबान कक खानाय दे नों कक आं अलरेडी खानाय दं नों तानि बागै नों अरा तुन हामनो मा गारे नों खाया दा गाहामाका कक सालायनो होनाय नों आनि कक दाबो खाना नों आनि कक खाना दा खानायाबो सादे
नों सायादा आं नों दुर खमे ताका जों सालायोनो जों सालायोनो जलिमानि बागै आं त मा जलिनो मा सिनायनो आंबो जलुओ आंबो जलुओ आं कुनु ननो जलिया दो आं ननो कुनु जलिया जेमन बागे एमन पजिशन कलाखिया आंबो अखनानि बेपार दे आंबो साक साकनो जलो नों तामनावबो नों बुजियाङो नों शब्द हामया मा गारि बामसै ओंखाय नों ताबा आं कखरानाय जासादे हा शब्द हामया के आंनि बोसायनो का नों हाजा सब सब साता साता बेरबो आं जीवन खादि दो बाय आं जीवन के सब बुतोनया हा आं के सब बुतोन मायो अच्छा नि बिन या को या दङ हा के केबो कुन सब बुतोन मायो खोनाया आं कखरानाय खोनाया नों नोंथाना मा सब बुतोन हायतोन रखौ सब बुतोन नों दिनि बबनो को टक द कुनदा सुइदा बनो सब बुतोन ने आरे नों आं कखरानाय खोनाया नों कोनो ताम पजिशन बुजियो नों आं कखरानाय खोनाया साग्रा दे आं नों नर्मेल खोनाय कख सैथानाय जाबुदो सादे नों अफुसे दाबु दे नों आनि बोसायनो अब हाके साप्ता गोलबि आनि बोसाय दंबाय आं बाके दंयंके आनि बोसाय दाबु जुदि आं बाके फिले फायंके ननि नों बुखाबो बस कस्ट दङ नों मा दंयंके नों आंनो फासमफोरखौ जाका बयस मेसेज बदंके नों तिनि तांनि बयस मेसेज बय नाजा अग्रनाङै दंसा अ बोसार नों आनि बोसायदो सावा बोसार हनाय नों तांनि आनि बोसायनो बयस रेकर्ड खायसला बुफुरखा नों त उसगा थांनो सिरायने हायो नोर एतो दिन को दा साइदआव मसादि अरे सिंदा डेली आनि बोसाय आंबो कक साइद दङ डेली आनि बोसाय थाव आनि सातर बनन ताम सासादि आनि बोसाय नों बयस रेकर्ड खायद जा बोसा 30,000 रां बान्देल खायदोंदि बोसार हनाय नों सादो नों बयस रेकर्ड हजा आनि बोसायनि मबाइल आंबो दङ बर्तमान आनि बोसायबे गारि वा आसुदा नोंबा देनो कल खायजा हरा निनि ता बोसो दङ रहादि फटो बयनि नों साजा आं बर्तमान आसुदा दङ बिनि बिहि गानावा नों बाइकलाव नों लाखिया दे किसाना हा बोसार हनाय नों बोसाय थावो बले नों तो अर तो जिराय तुना थाखाना नों तंगै खाना दुइ दिन दे नों खाबा नों थांगोन सामा खानावै के आं हानकि व खासो थांसना जा आब कका एतो बस तंगै नों थांगो साबे नों ताबा आनि बोसायनि नगत दङ तामथा नों आनि बोसाय साबला नों मिया बोसार हनान थांजाखनै साबला आनि बोसायगे बताबो बाकी बेहे आजाकला दङ लाखिया बब साबला मेरी बोसाबो और साब सासदि और साबो बोरि बुजि खानाब्ले आगे खाना फायदे आं साबो और साबो तुइ दं नबो बुजिखा आगे आं खाना फायदे जीवन थुंगिया आं खाना फायदे हामजागोन दङ आगिनि जेसेबां आं बन हामजागोन दङ आरे बन फुन दे तुइ दंनाय साबो नों सासदि अर आरे बन फुन दे साबो बन फुन दे तुइ दंनाय साबो अर नों सानासदि बन फुन दे आं नरम वालने नाया आं दं हा साबो कर तुइ दंनाय साब नों सासदि आरे बन फुन ना बन और बन किसा फुन दे लास्ट स्पीकर जा सादि बन फुन दे आं बिनि शब्द खोनाना आं बन फुन याफा दे दे बे बन फुन दे बन कक सार दे सेटा दखमार बनन दख जाखो आंनो थाका आंनो साका बालाय लायो किसा जा नन आं थाका नों तामसा बब्बो सारहना सादि नोंनि आं मियाबो सारहना थाखो नों थाखो रेडी आराम जाता बाबा दानो कक बाय बे बुखाना सुलागैबो ताइ आगे ताइ बाहाय ताइ तंलि आगिन हायते तंलायसिनानै बाबा बुखाना बुजोगै तलां थांबा ना सय अमदनि खेला हा बकासे आंबो नागिन थाजा साइड कासे साइड दं दे नै आंबो थाजा हमाया गो बफां का थिबो यानो जलि जागै अम सुबाय तो बरक आसो एगो बस दं तो मना आं खै आं आसो तो वाइजने फोरोंगा आं बिनि बुहांनो बस या आखर आसनो बस कष्टखौ दंना आसुनै मा जब तंगै थाना बबे ताइ करिखा थै थामो बबे ताइ करिखा बोसा बजेसा खलायते मुंसि बाकी साना हंगाय बिनि बोखानो बागियानो बोखानावसो कष्ट रिवैना आंनाव बाहायगले बतलाङै थां आंनि बोसानो सावबो गाबै सावो हा अन्ननो तला संगो तामो आनो कुमार का जब थाङैनो हाया दे आव बर थांगा आनरन मर्निं टाइम आं बिखि सवालाय लायखा बर नों तिनि बुनि बोसानि लय मतं मासे सिवंगे नों तांनि वालाय लायसे तिनि तांनि वालाय लै जरावा फेमिलि वा जतन वालायो दो वालाय के आनि बोसायनो फोनो दे खोनादा फाइनि सादे आं आगरतला खोनादा फाइनि सादे खोना फाइनि दे सादे मा थानाय हारि बसाय आं जीवनाव आं तो साया थिके बन दो बुसाका जोंम तो कोन प्लान करे प्लान करे वालाया बन सुनाय साबो बाय डिसाइड खलाय सारा जीवन काटिबै थानानै ब कासे साइड दंथ आंबो ना आगिनो साजाबो ताम सा बोखाबोय आं ताइ अंको आबा हेंलिया आगिनो हाके तंलासिना ए सिनाल बाय तंगै मैया सिनाल बुबे तंगै बुबे जानाय बुबे खजागै बिसिना रग फटो रग मानोनि बसावा ना
बखाय सावा नोंसो जबरदस्ती राइतला हांगो होनो हाराम जाता बेहि मुखा जबरदस्ती राइतला मन सावो बानो आनि बुसा कुसुनो आं जबरदस्ती सरा खलाति फाय ब सावति थाने बेरे एडमिशन खा yang एडमिशन खाने नों पि हाइपो ब सावा आराम अच्छा ठीक आसे आं खाना आइथे फायनाय खोना आइथे फायदे बुसानो तै फायनाय बेनि आनि बुसाबो जबा मारनाय आनि बुसानो पोजिशन चेंज नोंखा मातलम नां साइमान दंने दा बर yang गेम खुं थुं दङ होनो आनि बुसानो आं जबरदस्ती गले जीवन फाना आं तो बया बसी बेदो बिरो हबो तलाङै तनि गरा दे तै को दिन तागा जों नगा थांलाने एकलग हिने बसी थाइ रहो बतिन ताङै भाके बया फिदे हामिया सेबो ब आनो त सान बखनो बसलागै तंफाय आनि बो लाइफ दङ आनि बो जीवन दङ बले ना है अबन्ता आं खरसा बर नों मायाव तंथ साता आं सते एन्जॉय तो दंने बुरिंगे आं खर प्लक प्लक नों बाय दं दंना आं केबो सकलाय मुबे दं तो अब हायगले आं आनि बो साइना पकते पकते बतांगि तेसे ब बेहिया बतसे खर थाङै थुया नांगां बाय लाखिया नगा थामन मास मलायले कुनाय जंगि बला ब सय रिला बन फुन दे बन फुन दे थोय काय खेन थागल लगल से थुते के बांबाय बेहिया रिला बन फुन दे आं खाना फाइनदे सारे आं खाना फाइने केन्दो खाना आं बसा तुइ फाइने बसाना आं बिनि बिया फाइदि रहनाय बिनि बसा बर फुरं आंबो साइनिया आनि बो लाइफ दङ बले कायसना आं बुरै बरा आं ताके बसा पुसिनाय बा ब पुसि तंथ परिथ नर काम खलाय तंलाय दे आनि बागै वानसुना नांलिया आं थैया तंग थांना तंग अब आनि बो खाना किसा बदु करि कलांका कस्तरि कलांका अब हायना हामै थांनाय नर हामनाय तंलाय दे सालाय तंलाय दे आं आनि बो साना जीवन फाना जब जसे आं बो साना आं तो बिया अदेनाबा आं थानानै साया बसे हिनो आं तपना बो सानि माया बा आं थाङै बो साना खुसि कलाय तंतंनि नां तनथाय थाइका अब तांजेना फाइनल नामसे बान रखना साया ताय हजन आरो बाना हा अबसे हासाका बेहिया तो तम आं फायो ब खाना ठीक ठीक टाइम टू टाइम ठीक तो बान जवाब रोइ बान पुरा खालास खलाय बो मार हनाया ना आनि बुसा आं जुदिन तंनो मसे के बरां पैसा मासा लंनाय आं तो बुरि बरा आं बुसा फुरुङै मागला आं बरा कामै खायने बा बुरै तै आनि बुसा आं तुइ तंनो नगो आनि बुसा आं बियां हनाय बा बरां मासा लंनाय बाबा दाना मंत्री क्वार्टर नि छताबो हाराम जाता बेहिया अबे मंत्री क्वार्टर बिनि आरो सिटा गदा बिनि मंत्री क्वार्टर बसर नि थुया जाया थाङै थुइ लायके जालायका अत बसर थुया जाया मा बिनि लय सगै थांदों होने बिनि लय सगै थांदों हिला आं खोना फाइदों खोना आखिन फाइने आं बरनो इमोशनल हाराम जाता मानसर तो का दुनिया आइ पारा मानसर मा yang an पारा मानसर मान तो का बसाय ओने बुरिना जाखना मखां हासा का खिचि पाया बतसे ताबा आं नंनि बरो हिंजा जंगेरा अब हाय चला बा को नों सिसि तो नों तानि बबे आसो खखि जाक तंहनि ने आं लाइनो नस्ट खलायबा रिला बन फुन दे आं दा मासलो गो वा मा आनि बुसाना yang थुनानि जानानि आनि बुसाना आं जबरदस्ति तुबो आं आनि बुसाना तुबो आं खाना संबायनाय आनि बुसाना आं जबरदस्ति जीवन फान तुबैयाखौ बिनि पावसे आं तै थायो नों तला हांगो परेना फायेंगो आराम जाता क जीवन चयता फितले जीवन दिन तंगला हाई गले मान खबले लोगो लोगिना कयदिन परे खान मान खनाबले चयताले जीवन फान हासाका काहाम फाइगला आसा पुनंग यांनाय बिनि ताई तंगमालिया ताई साइमालिया नों बाय हिनि सावै ताई न ब थैगा दं थै थाङा दं बहनि न बसु सुराय मेरे खलायो ताबो आरो मन्दिर क्वार्टार बिनि आं फाइदों खोना नगो तुइ बरं जुआं लाय कान जलिया तो बसराय रक दं खनाय रक दं हा तानि बागै आं जुआं नाम जुवाला लाय आइया आं वालान्याबो थांलिया सलान्याबो थांलिया आं खाना एकमात्र फाये आं बोसाना तुनरि फायने बाना तामनि छा आं कखनो नाम संगो आनि बोसाना परनेनि बागै बरां चालंनान गसि तांके आं बोसाना आं लगे तै फोरोङै तंनाय ब हायसलाना थै थाङै बा आं मासिनखौना तामालायसि दं yang ba so thekirika na bukirika kostorika bokana kosta khalairika ayang masinga tamalaisi dong yak phoi patra robi tarnai phai dong ang khana ke nargi mane de bona khana ba thare riri bona phun de ai baba yang phaile kok sa bage ang to nono job jo situ bo rila bona phun de खोना आखे फाइ दङ आं खोना आखे फाइ सगायनाय रेडि बन्द फुन दे हेल'
Hello. Chade. Bono phone di la kisa usrai kok sana po. Khadi bin phono. Khona kin thana yang. Bin phono call khadi. Tangi kok saya ba ready. Ai si kok manja khang ga ba joto no mang sanai bele ko ba bothra. Ari ready. Yang si kok khai choli tong ge. Ready phone ready. Tam saya kok lai bo masima sanai ready. Naigara sabo busano jobo je sikalai tubo sabo tamo kholai jot permen botol no kholai na. Buji khada. Tabo nung bai o kok sayang ge bin chala no ke rom da ma khamo. Ang na ki first time sa anu je dukuri ma hai dukor ba hai chalta nin din thaile bele na. Nung bo dele santi tong ne ke santi mamang ma tong ne ke wa wan chu bu khawa. Jibona ta wan chu di. Lai thamani kong ne chung shiwa bus kang chung tam manjang na abu ke ba saimiya. Ana sa thoki man ke nan ke thoki mang lag da ba. Ha? Ready phone ready. Phone ya pare. Phone ready. Ang ani busai. Ko khadi. Phone ready. Ang ani busai ba. Ang khana phungo. Baba ko khana ko. Ang khana phungo agor tola phai tongo. Ani manoi biang phane ani busai bor pone bor be boto setting khlai mar na kendo. Haine phate ya kai thangmangla. Abo sigon bikan ko gya. Buji khada. Bo setting mak lai nai ya kai yogya ba an thane. Samani ko samne thane yog nai boro kem yog yaro. Ang kai tong thoja bi daro wa jai bo be yaro tong ro. Hoite bo saksa bo ma phinai. Yogya bor ba pyogya ang ba. Ang bo no pyogya. Ani busa sai thanani ang sai thanani ba an santosh khlai supung mari nai. Ya kai bo yogya an thane. Ready bono phone ready. Beni mobile switch khulok jak da. To supply motori to no hada. Mobile supply motori to no. Ari bono ko thang pura bin mobile ba pra fly motor switch khlai to no ba. An mobile ke nai tongo ba. Haram jada bakfat. An mobile ke nai tongo ba. No go ni mama so thui ni mala sa borok sin trai sin kala hangai. Saba bo switch saba. O kurta bacha da sa. Kurta bacha haram bacha. Bo jaga thang bo perman phunu ko bo mas na sungnai. Ani busa logi tongo. Bo thoki na nangla. Buji khada. Asuk thungjanai borok ya. Reda phone de. Nung logi tangla. Bono na hala suranya ra yagro mu si phele yango. Andra gundra kalain. Ang kok khalai na yango. Hello. Kok sadi makane ra. Ready. A kurta bacha behiya ready. Bo anana ya ke bini lui. Ya salah ko bebi tam ta kusuri tong bana. Bini lui shi sogi ma thanai ba. Bini lui shi sogi ma thanai bo anana ma kreke. Ta khadir gen to ang kamu khao. Bono yakha khai rohde. Yakhna rohde. Bono yakhna khai rohde. Ani sidanta pura ani clear pura khlai ri paitung ba. Ani clear pura khlai ri paitung. Ani clear pura khlai ri paitung. Ani bukhana so kosto ro bang mai thoi botabo ro an bukhana an thaki abada mantri ko atar tong ba. Abada mantri ko atar tong ba. Ha? Ang an bukhana pogusi tong kha, bukhane pogusi tong kha hasalani hinoi na. To ban orang santi kai tong la sitong hone